सना आइ लाभ इउ बुंना खिनसे थै आं लाजिंखाबाय सना रथ' गोग्लैगोन लासै लासै ओंखारदो सना सना बावनो जिरायदो आं फुहरखाबाय थान्दा मोनलायलायदों उफ सनालै आं जा गरमबाय मा खालामबावनोथाय आंलाय माथो खालामनांगौ सना थान्दा जानायनि किस खालामसैब्रा खिनसे थै आं बायोंखाबाय सिगांनिखौबा किस बिनायनि थाखायनो ब्रेकआप खालामदों आं सना खनसेल' ना दे आं बायो मा नोंबा आंखौ लागोन ना लाया लायलै सना नों आंखौ मानो बिदि बुङो नैबे आं ससमा हमनायनि समाय थै बे ससमा हमनाया जायो नामा आं ससमा हमनायनि समाय लानायखौ फोथायाबा सना नैबे सेन्देल जरानै गाननायनि समायलै सना आं फोथायनाया फोथायबायमोन नाथाय दानो होथ'नो हाया सनालै किस मोनाबा आंनि गोसोआ मानिनाय नङा नङाबा ओरैनो फैनाय जाथारगोन बे सालिखौ जेराव मोनो बावनो खानायाव हमना बुद्रुथारगोनलां मा जालायबाय थायोब्रा नोंसोरलाय दाद बुरबक नों सिन्था आंसो जाजादों आंसो मिथिगौ दावगाराय बे हिन्जावखौ दिनै खानायाव हमना बुद्रुहैखागोनलां दाख्लै गोसोथो जेननायावनो थिग मोनखायाखैमोन आं मानसियानो एसे थग्रोनखा बावनो थाथ'सैलै र' गैलालै दुखु मेंदोजोब्बायलै नों ओरै थांदो आं ओरै थांसै आरो खना खनला नागिरजोब दानागार एल' एला बहा दंब्रा बिसोरलाय दावथुमफ्रालाय बिसिन जाथारगोनलै बे आयौ दुर्गा सरस्वती समायनासो नंफ्लांदों आंहा नोंखौनो नोंहा बिदि खालामदों आरो गोदाव सोराव सोरबाथाय फाग्ला अननानै निमाहा होदोलै जादोंमोन दै खुलुमजामारालै सिख्लाफोरा माथो मोनबा टेक होखागोनलां सान्दुं जाबाय सनानिफ्राय जिरायसै नामा फै सना बावनो जिरायदो सना गोग्लैगोन सना गोग्लैगोन सनालै नों आंखौ थैनानै थांबा बावगोन ना बावा सना मा सोंनाय जाखो बेलाय आं नोंखौ थैनानै थांबाबो बावाथ' बावमाराना सना थै सना नों मानो गोदाव सोराव होनबाय थायो बावांखाबायना सनालै नोंखौ मोनाबा जोंनि दिखुननि हाब्रुआव एब्रेनानै थैगोन आङो थै सना नों मानो बिदि बुङो नोंखौ मोनाबा केनबासो बेगजाम होनानै थैखागोन आंबो नंगौ नामा सना सालाफ्रा बावसो र' थांनां मालाबा किस होननाया दे सना खिनसे किस खालामसै सालि नों बावसो बुन्दाबोराय मा खिसि मोजां फैदों नों मा खिसि मोजां फैदों गार्डेनसोबा गार्डेन सेंग्रा सिख्ला बेरायग्रा मा सोमजानोलाय हा जोथारदोलै नों बेनि मा जायो आं बिनि सिगां मोजां मोननाय मिथिबाय नोंलाय मैया दाख्लैनिफ्रायसो मोजां मोननाय आं नोंखौ मा खोनानो मोनखो नों मा गोसो नामा नङा सना आं साननैल' गोसोथोदोंबाबो आं नोंखौ माला गोसोथोआहाय साननैल' गोसोथोनो होनखादोंमोन ना आंखौ बिदिसो बुंबावबायलै बेखौनो नागारखालालां हगारदोलै बे फाग्लि सुनि चला मा जामारदोंमोनलाय ओइ बेथा नामरगौ बे फाग्लाफ्रा मा जालायबाय थादोंब्रा ओइ फाग्लाफोर बर'जों बर' हामालै बुलायनाङा दा बुलाय हामालै नोंसोर मानो बुजिया हामा होनबाय हामा सार'खारनि जिउ सना फैद' बेबायदि मानसिजों नांलायबाय थायो नायगोन आं बेटा नोंखौ सानसे जोंहा अमाजों जालायसै ना सना आं गोसोथोगोन दाखौ जाम्बा साला बेखौ खानाय थाना हमना बुखिजोबखागौमोनलां बादा गैया थिगालाय जाबाय सोर बुख्लायना सोर बनायना